खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बर' सावथुन मुलुग आरो हारिमुनि थाखाय गेदेर खहा मुंदांखा फेस्ला फावगिरि आरो मेथाइ रोजाबगिरि फैलाव बसुमतारिया हरखाबै रुंसारि जाबाय मैया हरनि 10 रिंगासो समाव बिथाङा हरखाबै रुंसारि जाबाय बिथाङा गोलाव समनिफ्रायनो बर' सावथुन मुलुग आरो हारिमुआव गोबां बिहोमा होबोदोंमोन गोलाव समनिफ्रायनो बिथाङा फेस्ला फाव खालामनानै मुंदांखा जाबोदोंमोन आरो फेस्ला मेथाइ रोजाबनानैबो बिथाङा गोबां मुं खालामनो हादोंमोन बर'नि अनगायैबो असमिया टेलिभिजन सिरिज बेहेरबारि आउटपस्टआवबो पुलिस कनस्टेबलनि फाव खालामनायजों गासै आसामावनो मुंदांखा जानो हादोंमोन फैलाव बसुमतारि बिथाङा नाथाय बिथाङा हरखाबै रुंसारि जाबाय आरो बिथांनि हरखाबै रुंसारि जानाया बर' सावथुन मुलुग आरो हारिमुनि थाखाय सुख'हायै गेदेर खहा मानोना बिथाङा सासे फावगिरि जानायजों लोगोसे मेथाइ सुजुगिरि रोजाबगिरिबोमोन आरो रेडिअ' आर्टिस्टबोमोन दुखुनांथाव जाथाय जम्मु एन्ड काश्मीराव दावबायारिनि सायाव उदखारिनि गाग्लोबनायजों सा 27 निफ्राय सा 29 दावबायारिया जिउ खोमानो गोनां जादों जायनि मादाव सानैया गुबुन हादरनिमोन लाश्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि गाग्लोबनायाव सा 27 निफ्राय सा 29 दावबायारिया जिउ खोमानो गोनां जादों बिथांमोननि अनगायैबो गोबाङानो जोखोम जादों जायनि जाहोनाव थैनायनि सुबुं अनजिमाया बांगासिनो दङ जम्मु एन्ड काश्मीरनि पहलगामाव जादों बे जाथाया दावबायारिफोरनि सायाव गेदेर गाग्लोबनायनि मादाव बेयो मोनसे पहलगामनि बायसाराम होननाय दावबायग्रा जायगायाव जादों गाग्लोबनाय जाथायनिफ्राय जिउ रैखा मोननो हानाय बिथांमोनहा फोरमायथिनाय बादिब्ला गरायाव गाखोनानै मिथिंगानि समायना महरखौ नायनानै गोजोन लाफुबाय थानाय समावनो हरखाबै हाग्रानिफ्राय उदखारिफ्रा फैनानै जेरै हायो एरै गुलि गावग्लुंदों सोरनिबा फिसाय सोरनिबा बिसिखौ गावथारलांदों धोरोम सोंनानै उदखारिफ्रा गावथारदों आरो हिन्दु जानायनि थाखायनो गावथारलांजानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों थैनायफोरनि मादाव आइजोफोरजों लोगोसे बैसो जानाय सुबुंफोर आरो हौवाफोर गोबाङानो जोखोमबो जानो गोनां जादों जाथाय जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो रैखाथि हान्जाया जाथायथिलियाव थांनानै अपारेशन खालामहैदों आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो जम्मु एन्ड काश्मीराव दावबायहैदों ओजोंहाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो साउदी आरबियाव दंहैयोमोन दा बिथाङाबो जाथायखौ खौरां मोननायनि उनाव भारत फारसे गिदिंबोफिनबाय जम्मु एन्ड काश्मीराव दावबायारिफोरनि सायाव उदखारिफ्रा गाग्लोबनाय जाथाय जानायनि उनावनो उदखारिफोरनि हेंथा गोख्रोङै धरना होनाय हाबाफारिबो लादों जम्मु एन्ड काश्मीराव पाकिस्तान मुर्दाबाद स्लगानजों गोमसारहोदों माखासे सांग्रां सुबुंफोरा बेनि अनगायैबो जम्मु एन्ड काश्मीरनि हाइ कर्ट बार एस'सिएशनाबो गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै धरना होनो आरो बन्द होनो थाखाय थांखि लादों जाहाथे दावबायारिफोरखौ जम्मु एन्ड काश्मीराव मिरु सरकारा रैखाथि होयो बेनि थाखायनो धरना होनायजों लोगोसे जम्मु एन्ड काश्मीराव बन्द होनो थाखायबो थांखि लादों बिथांमोनहा बिटिआरआव गोदानै मोनसे बिफान दानो थाखाय थांखि बिटिआर कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्ट गोदान बे बिफानखौ दानाय जागोन आरो मे दानावनो बेखौ बेखेवनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिटिसि सरकारनिफ्राय बेनिखायनो एसेम्ब्लियाव पुटआप खालामनाय जागोन बिटिआर कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्टखौ दानाय जागोन होननानै फोरमायथिदों बिटिआरनि 26 गुबुन गुबुन हारि माहारिनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि थाखायनो बे बिफाननि गेजेरजों खामानि मावनाय जागोन आरो मोनफ्रोमबो कमिउनिटिनो बोसोराव 5 लाख राङै होनाय जागोन होननानै मिथिहोदों बिटिसि सरकारनिफ्राय रायजोआव गेस सिलिन्डारनि बेसेना खम जानो हागौ 250 राङावनो गेस सिलिन्डारखौ मोननो हागौ उजाला बिथांखिनि गेजेरजों जायफोर बिथांमोनहा 550 राङाव गेस सिलिन्डार मोनगासिनो दङ बिथांमोनहा 250 राङावनो गेस सिलिन्डारखौ मोननो हागौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि उजाला बिथांखिनि गेजेरजों जायफोर 550 राङाव गेस सिलिन्डार मोनगासिनो दङ बिथांमोननिखौ 200-300सो रां खम खालामबावनो थाखाय सानदों होननानै फोरमायथिदों जुदि आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा साननाय बायदि गेस सिलिन्डारनि बेसेना 200-300सो रां खम जायोबा उजाला बिथांखिनि गेजेरजों जायफोर गेस सिलिन्डार लागासिनो दङ बिथांमोनहा 250 राङावनो गेस सिलिन्डारखौ मोननो हागोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिबुंथि लाखिबाय थानाय समावनो रोजा रोजा रायजो राजाफ्रा गाव गावनि मासिखौ एंगारनानै गिदिंलांफिनदों लखिमपुराव बिजेपि दोलोआ मोनसे गेदेर सभा लादोंमोन जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै मन्त्रि डक्टर रनज पेगु मन्त्रि पीयूष हाजरिका आरो बिजेपिनि गोबां गिदिर दैदेनगिरिफ्रा फैनायनि खोथा दंमोन नाथाय बोथोर गाज्रि जानायनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा हेलिकप्टारजों फैनो हायाखै ओजोंहाय मन्त्रि
रनुज पेगु मन्त्रि पीयूष हाजरिका बिथांमोनहा सौफैनानै गाव गावनि बिबुंथिखौ होनो हादों। जायनाखि रोजा रोजा रायजो राजा बिथांमोनहा डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ नेनानै दंमोन, जायफोर अरुणोदय मोननो हायाखै, जायफोरा PMAY नि न' मोननो हायाखै, बिथांमोनहा बेफोरखौ मोनगोननि आसायाव आरो गुबुन गुबुन बिथांखिफोरनि मुलाम्फाखौ मोनगोननि आसायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिबुंथिखौ खोनासंनो थाखाय फैदोंमोन आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनो थाखाय फैदोंमोन, नाथाय बिथांमोनहा लोगो हमनो हायासै। रोजा रोजा रायजो राजाफोरनि नेनायखौ नुनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मबाइल फननि गेजेरजोंनो गावनि बिबुंथिखौ होदोंमोन, नाथाय मबाइलजों बुंहरनाय बिबुंथिफोरखौ खोनासङालासे रायजो राजाफ्रा सियार एंगारनानै गाव गावनि न' फारसे गिदिंलांफिननायखौ नुनो मोननाय जादों। UPSCआ 2024 मायथाइनि सिभिल सार्भिसेसनि जोबथा आनजादनि फिथायखौ फोसावनानै होबाय। 1009 बिजाथिफोरखौ IAS, IPS, IFS आरो सेन्ट्रेल सार्भिसेसनि पस्टफोरनि थाखाय सायख'बाय। बे आनजादाव गासै 9,92,000 बिजाथिफोरा आनजाद होदोंमोन। सायख'जानायफोरनि मादाव 28% आइजोफोर, जेराव टप 5 बिजाथिफोरनि मादाव 3 आइजो, फार्स्ट, सेकेन्ड आरो फर्थ रेंकआनो आइजो। टप 25 नि मादाव 11 आइजोफोर। शक्ति दुबे बिथाङा फार्स्ट रेंकखौ आवग्रिनो हादों। बिथाङा उत्तर प्रदेश प्रयागराजनि थागिबि। सेकेन्ड रेंकखौ हर्षिता गोयल आरो थार्ड रेंकखौ डंगरी अर्चिड पारक। फोर्थ रेंकआव सा मार्गी चिराग आरो 5 रेंकआव आकाश गार्ग। बिथांमोनहा टप 5 नि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोर। रंजालि बैसागोनि समावनो दुखुनांथाव जाथाय। बिहु नायनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो लामायाव बेंथेनानै गाग्लोबनायनि जाहोनाव सासे सुबुङा जिउ खहा। गोबां सुबुंफ्रा बेंथेनानै सासे सुबुंनि सायाव गाग्लोबदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। बे दायाव गासै 10 एरेस्ट खालामबाय पुलिसआ। जरहाटनि चन्दन नगराव जादों बे जाथाया। बिहु नायनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो बिदां भुजन बर'आ मुंनि सुबुंखौ माखासे सुबुंफ्रा लामायाव बेंथेनानै बिथांनि सायाव गाग्लोबदों, जायजों बिथाङा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादोंमोन। गोब्राब जोखोम जानायनि उनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै। जाथायनि सायाव नायबिजिरनानै पुलिसआ दासिम बे जाथायजों लोब्बा थानाय 10 एरेस्ट खालामबाय। मुंफ्रा फारियै बिकास छेत्री, आब्दुल राहिम, रामादान खान आरो माखासे। नाथाय मा जाहोननि थाखाय बेबादि गाग्लोबनाय जाथाया जादों बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। नायबिजिरनाय हाबाया जागायबाय होननानै फोरमायथिदों पुलिस बिफाननिफ्राय। ओजोंहाय न'खराव दुखुनि थासारि। बिदां भुजन बर'आ बिथाङा जुलिसो जानो गोनांमोन होननानै फोरमायथिदों, नाथाय बिथाङा बे समाव जोबथा हां लाबाय होननानै दुखु फोरमायथिदों न'खरनिफ्राय। बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै सांग्रांथि फोसावदों। गासै 27 जिल्लानि थाखाय सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। 27 नि मादाव 6 जिल्लाफ्रावनो अरेन्ज गाब अदेबानि कमला गाबनि सांग्रांथि फोसावदों। अदेबानि बेफोर जिल्लाफ्राव बांसिनै अखा हानायजों लोगोसे बारहुंखा आरो अखा खोरोमनाय मोफ्लामनाय जागोननि आसा दङ। 6 जिल्लाफ्रा जाहैबाय माजुलि, शिबसागर, धेमाजि, डिब्रुगड़, तिनसुकिया आरो चराइदेव। ओजोंहाय माखासे जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। धुब्री, बङाइगाव, गवालपारा, बरपेटा, बजालि, नलबारि, बाक्सा, कामरुप, मरिगाव, कार्बि आंलं, सोनाब कार्बि आंलं, डिमा हासाव, श्रीभूमि, काछार, हाइलाकान्दि, लखिमपुर, जरहाट, सनितपुर आरो बिश्वनाथ बेफोर जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। अदेबानि अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय मोफ्लामनाय आरो बारहुंखा बारनाय जानो हागौ। आसामनि खेत्रियाव उन्नति ट्रेडिं कम्पानिनि मुङाव आरोबाव रायजो राजाफोरा थगायजादों। सागर आरो जितु कलिता मुंनि बिदा फंबाय सानैनि फोलानायाव रोजा रोजा रायजोफोरानो थगायजानो गोनां जादों। नंखाय उन्नति ट्रेडिं कम्पानिनि मुङाव लाख लाख रां लुथिदों सागर आरो जितु कलिता मुंनि सुबुङा। थगायजानाय रायजो राजाफ्रा रागा जोंनानै मावख' बेंखनहैदों आरो दायनिगिरिनि सायाव जाहाथे थाबैनो गोख्रों राहा लायो बेनि थाखाय प्रशासननिसिम दाबि खालामदों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां मुलाम्फा होनायनि मुङाव रायजो राजाफोरनिफ्राय रां लादोंमोन। खायफाया सानफ्रामबो 500 रां, खायफाया सानफ्रामबो 100 रां, बेबादियैनो दुखु खस्थ'नि गेजेरजों आरजिनाय रांखौ उन्नति ट्रेडिं कम्पानियाव जमा दोनबोदोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय गोलाव सम जाबाय मोननांगौ रांफोरखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो दायनिगिरि सागर आरो जितु कलितानि सायाव जाहाथे गोख्रों राहा लायो आरो जाहाथे थाबैनो राहा लायो बेनि थाखाय दाबि दैखांदों रागा जोंनाय रायजो राजाफोरा।
आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशन डायबेटिक रेटिनोपैथी ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया मेडिकेल रेटिना ग्लुक'मा इभेलुएशन अकिउलोप्लास्टी फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ बेनि अनगायैबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्शन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आश्राफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशियलिस्ट MBBS MS अप्थाल्मोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेशियलिस्ट अप्थाल्मोलॉजी फेक' सार्जन डक्टर आश्राफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेशियलिस्ट अप्थाल्मोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों